So again we have আপুনি চৰকাৰৰ পৰা কি বিচাৰিছে আৰু আপুনি ইয়াতে কিয় প্ৰটেষ্ট কৰি আছে? চৰকাৰখনে আমাৰ লগত কি কৰিছে আমি ধৰিব পৰা নাই। পটককেনে গোটেই ঘৰ দুৱাৰ ভাঙি আমাৰ ঘৰ দুৱাৰ ভাঙি চবকে ওলাই দিছে। আমি এটা বস্তু লগত আনিব নোৱাৰিলোঁ। মোৰ সৰু সৰু দুটা ল'ৰা ছোৱালী আছে, মোৰ মতাটো এইটো বেমাৰী, তেতিয়া কেনেকৈ আনিম আমি ধৰিব পৰা নাই। কি হৈছে আপোনালোকে এতিয়া দেখিছে, বাৰিষা বতৰ, বৰষুণ হৈ থাকে। আমি এতিয়া আমাৰ মূৰত একো নাই, আমি এতিয়া কেনেকৈ থাকিব কি কৰিম ভাবি পোৱা নাই। नोंथांमोना सरकारजोंनो एडिक्शन रायबा नोंथांमोना न'निफ्राय आलाय आसाय खालामनानै बुगार हरजाबाय। दा नोंथांमोना सरकारनिफ्राय मा हास्थायो? दा नोंथांमोना नुगासिनोखा सरकारनि दिनै एडिक्शन रायबाव बर' 45 बर' फेमिलिसफ्रा गावसोरनि थागिबिनिफ्राय बुगार हरजानानै दङ। दा बिथांमोननो अनेक रोखोमनि अनसुंथाइ नांगौ। जोङो बिसोरनिफ्राय आरो दुखु फोरमायनायखौ जोङो मिथिगोन। दा नोंथांमोना बेसेबां दुखु खस्थ' सैनांगौ आरो सरकारनिफ्राय नोंथांमोना मा अनसुंथाइखौ लुबैयो? আমাৰ চৰকাৰে আমাক উচ্ছেদ কৰি পঠাইছে। গোটেই ঘৰ দুৱাৰ ভাঙি পটককৈ ঘৰ দুৱাৰ ভাঙি গৈছে। আমি এতিয়া কি কৰিম ভাবি পোৱা নাই। মোৰ ল'ৰা ছোৱালী দুটা আছে, মোৰ মতাটো কাম কৰিব নোৱাৰে, খোজকাঢ়িব নোৱাৰে, বেমাৰী হয়। এতিয়া মই ইহঁতক লৈ কেনেকৈ যাম? চৰকাৰে আমাৰ লগত কিয় এনেকুৱা কাটিছে আমি গম পোৱা নাই। এতিয়া বৰষুণৰ দিন, কাপোৰ নাই, কাপোৰ কানি আমাক দিব লাগে। আমাৰ বড়ো মানুহখিনি আমাৰ ভূমিপুত্ৰ হয়। আমাৰ সহজ সৰল মানুহখিনিক কিয় এনেকুৱা কৰিছে আমি বুজিব পৰা নাই। ইমানে কৈছো। जोङो थुलुंगा फेस्टिभेलखौहाय अफिसियेलि जोङो 7 तारिखनिफ्राय जागायजेनदोंमोन आरो दिनै जोङो दा बेलासियावहाय जोङो फोजोबगोन। नाथाय आनअफिसियेलि जोङो 1 तारिखनिफ्रायनो बेखौहाय जागायदोंमोन आरो दिनैनि हाबाफारिया माबा जाखो? दिनैहाय दायो जोंहा कालचारेल प्रसेसन जागासिनो दङ। बाहाय जों नुनो मोनदों बिभिन्न कालचार रेलिनि ओंथि बा मेसेजानो जादों इउनिटि इन डाइभारसिटि। जायनि ओंथिखौ जों बर'आव बुङोब्ला माने गासै बिथिंखौ लानानै जोङो मोनसे खौसेथि, माने स्टुडेन्टनि बिथिङाव, जेनेबा जोंनि फरायनायनि बिथिङाव, सोलोंथाइनि बिथिङाव, धोरोमनि बिथिङाव, समाजनि बिथिङाव, गासै बिथिंखौ लानानैनो मोनसे खौसेथिनि नेरसोन। जों मोनसे नुदोंमोन जे एभेक्सन जाथाय, बेखौबो नोंथांमोनहा प्रसेसननि गेजेरजों दिन्थिफुंदों। मा मेसेज होनो सानो जों? बेनि ओंथियानो जाहैबाय जे बयहाबो थांना थानायनि मोन्थाय दङ, जे थांना थानायखौहाय रावबो जोंनिफ्राय बोखारनो हाया। स' बे थांखियैहाय बे इभिक्सनखौहाय जोङो गनायथि होआ। बेनिखायनो बयहाबो मोन्थाय दं। बे मोन्थायखौ जाहाथे बयनोबो मोजाङै समानै राननानै होयो, बेखौनो जों लुबैयो। बड'लेण्ड इउनिभार्सिटि हिसाबै, BSU हिसाबै माबायदि हामलायथि होनो सानाव? दिनैनि सानाव जोङो बुसु हिसाबै, बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्टस इउनियन हिसाबै जों बेखौनो बुंनो सानोदि जे जायखौहाय सरकारा गोख्रों लामा लानानैहाय जाय सुबुंफोरखौहाय जे जायगायाव दङमोन गोबाव समनि थाखाय बिसोरखौ गोजान जायगायावहाय होखारहरबाय बा बिसोरनि गासै माबाफोरखौहाय धंस' खालामना होबाय। जों लुबैयो बेखौनो दि जे सरकारा बिसोरनि थाखाय जुदि हायोब्ला बे जेयाव दंमोन बे जायगाखौ होफिनो आरो बिसोरनि थाखाय गासै नांगौफोरखौहाय जगार खालामनानै होयो।